गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। कामरुप नोगोरमा जिल्ला लामा रैखाथि कमिटिनि गोख्रों बिथांखि। राजा लामायाव बोरमा मोसौ गाखोब्लानो जुरिमाना नांगोन। हान्था मेलानि समाव जाब्रबथायखौ गैया खालामनो एबा खमायनो लामा सामायाव मोसौ मैसो बोरमा अमा जिब जुनार खानायखौ होबथानो गोख्रों बिथांखि लादों नोगोरमा जिल्ला लामा रैखाथि कमिटिया। क्रिकेटार महम्मद सामीनो अर्जुन बान्था। 2023 मायथाइनि अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जानो हादों महम्मद सामीया। 2023 आईसीसी ओडीआई क्रिकेट वर्ल्ड कापआव गावनि गोख्रों गेलेनायखौ दिन्थिनो हानायखौ लाना महम्मद सामीनो बे बान्थाखौ होदों होननानै मिथिनो मोन्दों। अर्जुन बान्थाखौ भारत सरकारा हादरनि गेलेमु बिहोमानाय गेलेगिरिनो होयो। बे सन्मान गोनां बान्थानि थाखाय नोगोद 15 लाख रां होनाय जायो। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि थाखाय क्रिकेटार महम्मद सामीया बे बान्थाखौ मोननो हायो। बर' थुनलाइनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। लिरगिरि थुनलाइगिरि नन्देस्वर दैमारिया 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। नन्देस्वर दैमारिया जिउ सफरनि दाखोन सुंद' सल' बिजाबनि थाखाय 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जाबाय। जिउ सफरनि दाखोन सुंद' सल' बिजाबनि थाखाय नन्देस्वर दैमारिया 2023 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सायख'जानो हादों। नन्देस्वर दैमारिया बर' थुनलाइ मुलुगाव गोबां बिहोमा जगायदों। क'क्राझार सोहोरनि साखाथि खोला खासिबारि गामियाव क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायजों विकसित भारत संकल्प जात्रा हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्त्रि अशोक सिंघाल लोगोसे क'क्राझार जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन बिबाननि मावख'गिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बिजनियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। बङाइगावनि 27 नं माहारि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। सानै बाइक सालायगिरिया गंसे गोख्रै खारनाय कन्टेनार ट्राकजों सौख्लायलांजायो। जाब्रबथायाव सानै बाइक सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ दासिमबो सिनायनो हानाय जायाखै। दा कन्टेनार JJ01FT 8990 नम्बरनि ट्राकआ S26E 6838 नम्बरनि बाइकखौ गाज्रि जाब्रबथाय खालामो। जाब्रबथायाव ट्राकआ बाइक सालायगिरिखौ 50 मिटारसो बुद्रुना लाङो। जाथायथिलियाव पुलिसनि हानजा नुजाथिनानै जाथायनि सायाव नायबिजिरो। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्राखौ 30 बोसोर जोबथेसालनि गोख्रों साजा फोसावबाय। क'क्राझार जिल्ला बिजिरसालनि गोनांथार रायदान फोसावनाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सोनाब बंगनि कनक रयखौ 30 बोसोर जोबथेसालनि साजा आरो 20,000 रां जुरिमाना फोसावो। जुरिमाना होआबालानो थायोब्ला 6 दान जोबथेसालनि साजाबाव। जोबोद गोजोनथाव खौरां। लेखा गोरों लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार आरो बिजनीआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। टेट क्वालिफाइड केन्डिडेट्सफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिनि गोनांथार बिबुंथि। साननैनि उनावनो बिटिआरआव 1200 फोरोंगिरि मासिनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। दुलाराय बाथौ गौथुम महासभाखौ खुंफुंनो थाखाय 3 टिम एबा लाहार फाहार खालामबाय। बाथौ गौथुम आफादनि 2024 मायथाइनि 4, 5, 6 आरो 7 जानुवारियाव खुंफुंजानो गोनां अक्ट'खौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 अक्ट'आव खुंफुंजासिगोन होनना बुंथियो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि हरसान बसुमतारिया। मोनथिहोनाय बायदिब्ला भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहआ फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 9 अक्ट'आव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। दुलाराय बाथौ गौथुम बानजाय आफादनि गाहाय बोसोनगिरि एबा मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर'आ जथुम्मानि सोमोन्दै बुंथियो। बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि लीलाधर बर'आबो लाहार फाहार खालामनाय जाबाय होनना बुंथियो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय
नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।